गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय बेखेवनाय हाबाफारि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हग्राजुलि दखरा दुलाराय बर' फरायसाफोरनि बानजायनायाव थाखो 9 आरो 10 नि गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय होनायखौ बेखेवनाय जायो। बे हाबाफारिखौ बेखेवना होयो सनितपुर जिल्लानि सोलोंथाय नेहाथारि रिजय बसुमतारी। लोगोसे मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो जाफुं नार्जारी, लोगोसेनो बाहागो लाबावो थुनलाइ नेहाथारि सिमांसा बसुमतारी। दिनैनि बे गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय होनायाव गासै 600 फरायसाफोरा बाहागो लायो। लोगोसे हग्राजुलि दखरा एबसुनि गाहाय आफादगिरि नेहाथारि लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लायो। दिनै इंराजि 5 जुलाइ 2023 दा दिनै जोङो हग्राजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गोलोम बोथोरनि बन्दनि समाव जोंनि हग्राजुलि हालामनि सिङाव थानाय गासैबो फरायसालिफोरनि थाखो 9 आरो 10 आव फरायनाय फरायसाफोरखौ फरायनायजों आरो सोलोंथाइजों आबुङै नांथाबनानै थाहोनो थाखाय जोङो दिनैनि बे बेसेन नाङि फोरोंथायखौ गोलोम बोथोरनि बन्दनि समाव होनाय जादों। दा बेवहाय आं बेखौनो बुंनो सानदों, जोंनि बे गोलोम बोथोरनि समाव जोंनि हग्राजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव होनाय बे बेसेन नाङि फोरोंथायखौ साफ्रोमबो जोंनि हालामनि सिङाव थानाय फरायसुला फरायसुलि थाखो 9, 10 आव फरायनाय बिथांमोना लाफैगोन, आं बेखौ बिथांमोनसिम खावलायदों। दा बेवहाय जोंनि आसाया बेनो जाहाथे फरायसाफोरा बे बन्दनि समाव ओरैनो बेकारै थायालासिनो सोलोंथाइजों नांफाबाय थानानै बा सोलोंथाइजों गावखौनो फोनांजाबनानै लानानै बिथांमोना नलेजखौ बारायहोयो जेन जोंनिया सोलोंनाया गेप्स जानानै थाया जेन जोङो हग्राजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय माने दिनै बेखेवनाय हाबाफारिखौ खालामबाय। दा बेखिनिखौ खालामनानै जोङो दिनै बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों आरो। दा बेयाव मोनबैसे साबजेक्ट लोगोसे बेसेबांसो फरायसाफोर जागोन? बेवहायथ' दिनै फार्स्ट हिसाबै गोबां फरायसाफोर गैया। माखासे फरायसाफोरखौ जोङो मोजाङै कमिउनिकेट खालामनो हायाखै, खारन सरकारि रुल बायदियै इउनिट टेस्ट खुंनाय माखासे खान्थिफोरा गोरोबाखै। दा बेवहाय फरायसाफोरा गोबां नुजाफैनो हायाखै। थेवब्लाबो एरिया हिसाबै जोङो दावबायनानै बुरजा फरायसाफोरखौ जोङो कालेक्ट खालामो। दा बेवहाय ओरैनो जथेस्थ' फरायसाफोर दंफैयो। दा बेवहाय जोङो बिथांमोननो थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरनो जोङो ओरैनो गुबैसिन जायखौनोखि जों बांसिनै सोलोंथाबनो गोनां जायो, जों बैफोर आयदाखौ होनाय जादों। जेरै सानखान्थि आयदा आरो बिगियान आयदा लोगोसे इंराजि रावखान्थि, नैबेखिनिखौ जोङो बिथांमोननो फोरोंथायखौ होगोन। बेखिनि सानाव जों बेखिनिखौ बिथांमोननो फोरोंथायखौ होनाय जागोन आरो। 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, कभिड-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 60015-17103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टार, क'क्राझार।